हाग्रामा महिलारि दैदेननायाव बीपीएफनि मोनबा गेरेन्टि थाम नं श्रीरामपुर बियाबाव बीटीसी सरकारनि मोनबा गेरेन्टिनि बिथांखिनि चेक आरो हा पाट्टानि फोरमान बिलाइ राननानै होयो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थाम नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथार सानसेनि हाबाफारि लानानै दिनै थाम नं श्रीरामपुर बियाबनि गोबां मुलाम्फागिरिफोरनो मोनबा गेरेन्टि बिथांखिनि चेक आरो हा पाट्टानि फोरमान बिलाइ राननानै होयो। हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' इएम सभाराम बसुमतारी बिथाङा प्रमद बर'नि सोरखारखौ मुं सुनानै बुङोदि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा 5 बोसोराव जेबो खामानिखौ मावबोनो हायाखै। बेखौ बीपीएफ सोरखारा 4 दानावनो मावनानै दिन्थिनो हादों। लोगोसे 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबाव इउपिपिएलनि मुंबो गैला आरो इउपिपिएल दंना गैला खोनानोनो मोनला होननानैबो बुंबावो बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लायो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारी, बारग' मावफुं सोद्रोमा सभाराम ब्रह्म, मिरु लाइमोन गायखं बीपीएफनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म, श्रीरामपुर बियाबनि टीसीएससी मासिगिरि मखलेश्वर रहमान आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन। हाबाफारियाव गासै 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव गासै 630 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मोनफ्रोमबो ग्रुपआव 15,000 रां, 100 बैसोगोरा सुबुंफोरनो साफायाव 10,000 रां आरो 100 देहायारि नोरजिया सुबुंफोरनो साफायाव 10,000 रां आरो बियाबनि गुबुन गुबुन गामिनि 12 थागिबि गोरिब दुखिया नोगोरारि सुबुंफोरनो हा पाट्टानि फोरमान बिलाइ राननानै होनाय जायो। आमार बीपीएफ दलर परा जितु आगत बीटीसी निर्वाचনৰ আগত हाग्रामा महिलारि देवे सरकारों आहार लगे लगे आमी बीटीसी बासिर राइजर कारणे धर्म जाति भाषा निर्बिहेके 5টা आसनी 5টা गेरेन्टि आसनी आमी प्रतिश्रुति दिसिलो। এই মর্মে আমি ইতিমধ্যে রাইজে হাগ্রামা মহিলারিক ভোট প্রদান করি বিটিসি চলোৱাৰ কারণে দায়িত্ব প্রদান কৰিব সক্ষম হল। আর এই প্রতিশ্রুতি মতে আমি ইতিমধ্যে 4 মাহ মান উকলি গল আমার সরকার। এই 4 মাহতে যেটো আমার বিপিএফ দলৰ আৰু বিটিসি সরকারের প্রতিশ্রুতি ইতিমধ্যে আমি আনুষ্ঠানিকভাৱে যোৱা 10 ফেব্ৰুৱাৰীত বিটিসি ঐতিহাসিক যেটো চুক্তি দিৱস এই দিনা আমি আনুষ্ঠানিকভাৱে আজি যে 5 গেৰেণ্টি স্কিমটো ৰাজহুৱাভাৱে উদ্বোধন কৰা হৈছিল। তাৰ পিছৰ পৰাই আমি 40টা সমষ্টিত আমাৰ সেক্ৰেটাৰিয়েটৰ যেটো বিষয়াসকলক লৈ যেটো মাটিৰ পাট্টা সিনিয়ৰ সিটিজেন সকলক আৰ্থিক অনুদান, বিকলাংগসকলক আৰ্থিক অনুদান আৰু আত্মসহায়ক গোটসকলক আৰ্থিক অনুদান আৰু ইণ্ডিভিজুৱেল যেটো বেনিফিচিয়াৰী